ঠিক আছে আমি এক করে ঠিক আছে থ্যাংক ইউ भारत सरकार जो बिजली मटे तो जो बोले टेबल दाना लो जो हाथ से हारे डोनेशन हारे को बस जाना था वो से टेबल में तक मुझे अब रिज कोना दो मैं कोठा को जो धोना करो तो मैं खाइए दिने से में टेबल पास कोना में जो शो हुआ इने को मेरा जाई फलो तो को बना नहीं जंगी उल्टा हो दे सेक्सी रो हम करने लगी बॉय हम करने लगी बॉय Lagi boy, lagi boy, lagi boy. Bon long live, long live, long live. Bon long live, long live, long live. No rest, no rest, no rest. No rest, no rest, no rest. We want justice, justice, justice. We want justice, justice, justice. No rest, no rest, no rest. No rest, no rest, no rest. Lagi boy, lagi boy, lagi boy. Lagi boy, lagi boy, lagi boy. Lagi boy, lagi boy, lagi boy. We want justice, justice, justice. We want justice, justice, justice. No rest, no rest, no rest. No rest, no rest, no rest. No rest, no rest, no rest. Jai Buhari, jai. Jai Buhari, jai. Hoy থাকে ওগুলো হ্যালো নাঙ্গো বললেন ওদিন নামা জং জিরায়া ওদিন নামা জং জিরায়া ওদিন নামা জং জিরায়া হ্যালো নাঙ্গো বললেন হ্যালো নাঙ্গো বললেন উইমান বললেন উইমান লোরেস হ্যালো নাঙ্গো বললেন जोंनि बनसुनि एबा बर' माहारियारि फरायसा आफादनि जे मोनसे थांखि आलादा रायजो सोरजिनाय एबा बे ब्रैथि खोलोबनि सोमावसारनायखौ जे लांफिननाय बे लांफिननायाव गासिबो बर' रायजो राजा आइ आफा गुबुन गुबुन धोरोमनि रायजो राजा आइ आफाफोर गुबुन जाति जनजाति जनगोष्ठी गासिबो जाहाथे जोंजों लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैयो मानो होनब्ला जों मिथिगौ दिनैनिफ्राय दिनैसिमाव जोंनि बर' फोलेरनि एबा बर' माहारिजों गुबुन गुबुन आफादजों बर' माहारिनि जे गुबुन गुबुन इन्टेलेक्चुयेल्सफोरजों मोनथामसिम एकर्ड जानानै थांबाय मोनथाम एकर्डसिमावबो 1993 आव जोंहा बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल जानानै थांबाय 2003 आव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल जानानै थांबाय आरो दाखालि बावैसो 2020 आव जोंहा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन एबा बिटिआर मोनसे पिस एकर्ड जानानै थांबाय किन्तु मख'नो गोनाङा बेनो एबा दुखुनांथाव बाथ्राया बेनो जोंखौ मोनसेनि उनाव मोनसे गोरोबथा एबा एकर्ड भारत सरकारा एबा आसाम सरकारा चुक्ति खालामै जोंनि जे आलादा रायजो एबा जोंनि जे सेपारेट स्टेटहुडनि डिमान्ड बे डिमान्डखौ दिनैसिमावबो थगायनानै दोनबोबाय थादों एबा जोंखौ बुरखायनानै दोनबोबाय थादों एबा जोंखौ बबेबा मोनसे फिसा फिसा मोनसे एकर्ड साइन खालामनानै जोंनि जे आलादा रायजो एबा बड'लेण्ड बे बड'लेण्डखौ दिनैसिमावबो होफुंनो हायाखै एबा जोङो मोनफुंनो हायाखै दा बेनि थाखायनो जोहोलाव नोंथांमोन जोंहा सम बे सम सफैनायजों लोगोसे दिनैनि गासै लाइमोनफ्रा दिनैनि गासै रायजो राजा आइ आफाफ्रा दिनैनि गासै बर' माहारि
बिथांमोनहा इंटेलिजेंस बिथांमोनहा सोरजिनायनि प्रभिजनआ जोंनाव रोखा दिनै जों बयबो मिथिगौ जे आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय एबा स्टेट क्रिएशननि थाखाय एबा जोंनि देशखौ रिअर्गानाइजेशन खालामनायनि थाखाय जोंनो जोंनि भारतबर्षनि कन्स्टिटिउशन एबा संबिधाना जोंनो मोनथाय होनो जोंनि भारतीय नागरिकफोरनो सिटिजेन अफ इन्डियाफोरनो मोनफा मोनफा जोंनो मोनथायखौ होदों आर्टिकल नम्बर 1 to 4 1 2 आरो 3 आरो 4 बे मोनब्रै आर्टिकलावनो रोखायै लिरनाय दङ एबा जोंनो मोनथाय होदों भारतीय नागरिकफोरनो बा भारतनि सिटिजेनशिपफोरनो कान्ट्रिमेनफोरनो Only one Bodoland,